जाय बिथांमोना थांनाय 24 तारिखआवहाय चेयारमेन बिथांनि सायावहाय एलिगेसन लाबोदों बियो माखासे खोथा बुंनाया टटेलि बिसिना नंखाय। मानो होनना बुङोब्ला बिथां चेयारमेनखौहाय 5,000 रां लायो होननाया बे टटेलि नंखाय। মই আজিলৈ মোৰ অভিজ্ঞতা মতে চেয়াৰমেনে VCDCৰ যিটো কাম কৰি আহি আছে তো আজিলৈ তেনেকুৱা কোনো ধৰণৰ তেখেতৰ ওপৰত কোনো বেনিফিচিয়াৰীয়ে বা পাব্লিকে ব্লেম দিয়া নাই। যিহেতু ওচৰত MP ইলেকশ্যন আহি আছে, ইয়াত নিশ্চয় বিৰোধী দলৰ কিবা এটা ষড়যন্ত্ৰ হৈ এজন সোজা বেনিফিচিয়াৰীয়ে যিটো এটা ব্লেম দিছে, মোৰ বিবেক মতে কয় এইটো সমূলি মিছা বুলি মই ভাবোঁ। माने आङो लोगोफोरनि दारैसो बिदि जादों नालाय दाख्लैहाय 24 तारिखआव माने नाजरा खालामनानै लांदों आंखौहाय, ओमफ्राय नों थांनानै रायलायहो होनना बुंनायावसो आं बायद' खालामो। नंगौ, जाय बिथांमोना थांनाय 24 तारिखआवहाय चेयारमेन बिथांनि सायावहाय एलिगेसन लाबोदों बियो माखासे खोथा बुंनाया टटेलि बिसिना नंखाय। मानो होनना बुङोब्ला बिथां चेयारमेनखौहाय 5,000 रां लायो होननाया बे टटेलि नंखाय आरो माखासे बिथांनि सायाव एलिगेसन लाबोदों गावनि गोसो बादि मावो। बे खिन्थु चेयारमेनजों जों प्राइमारिनि मानसिफोरजोंहाय जों बडिनि मानसिफोरजों बिथाङा जेब्लायनो नांगौ होमब्लानो जों जयैनो सावरायलायनानै माखासे डेभेलपमेन्टनि खामानिखौहाय मावलायनाय जायो आरो। खुनु सासे चेयारमेन बिथाङा बे गोसोबादि मावदों होननाया बे नङा आरोखि, बे टटेलि नंखाय। आरो जाय बिथांमोना कारापसननि खोथा बुंदों बे कारापसननि खोथाखौथ' बेफोरखौथ' आरो मा बुंनो, जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय जाय सरकारखौहाय गोजोन सरकार दानो थाखाय गोजोन सुबुंनि मोन्थायनि थाखायहाय जाय सरकारखौ सालायबाय थादों खुनु कारापसन गैयाजासे दा सोरबा बिथांमोननो सोरबा पाब्लिक रायजो राजाफोरनो न'खर नों माबा मोनसे रां रुफाजों नों बिलाइनांगौ जायोब्लाथ' कारापसनाखौ खालायनो निस्सय जागोन। बेनिखायनो जोंनि प्रमद बर' दैदेननाय सारा खुनु कारापसन गैयाजासे दैदेनगासिनो दं आरो खुनु बाव चेयारमेन बिथाङाबो कारापसननि खोथायानो फैया। चेयारमेन बिथांखौ बिबाननिफ्राय बोख्लायनांगौ होननानै बिथांमोना स्ल'गान होदों बे समाव। बिथांमोनाथ' चेयारमेन बिथांखौ बिबाननिफ्राय बोख्लायनांगौ होनदों। ओइदिनखालिथ' जोंनिया 24 तारिख ओइदिनखालि जोंहा मोनसे गभर्नमेन्टनि मोनसे प्रग्राम बा पेट्रलियाम इन्डास्ट्रि फाउन्डेसननि डे दंमोन ओइदिनखालि। जोंनि प्राइमारिनि मानसिफ्रा प्रेसिडेन्ट सेक्रेटारि जों बयबो प्राइमारिनि मेम्बारफोर रायजो राजाफ्रा ओइदिनखालि मिथिङावसो दंहैयो। जों बिथांमोनखौ आसरितसो नांदों, बेहाय बे जेदिनखालि बिसोरो चेयारमेन बिथांखौ बोख्लायनांगौ होनदों खुनु प्राइमारिनिबो रावबो प्रेसिडेन्ट सेक्रेटारि मेम्बारफोर खुनु मानसि गैयामोन आरो। बिथांमोन सोरबा सासे मेगन सानानै गाज्रि षड़यन्त्र खालामनानै बिथांखौहाय गाज्रि एलिगेसन लाबोदों आरो। दा नेक्स्टआवहाय नोंथांमोननि सायाव एलिगेसनफोर लाबोबावोब्ला नोंथांमोना मा राहा लागोन? जों जोंखौ प्रुफ होनो हागोन। जों बिथांमोननि जा एलिगेसन लाबोयो जों बिसोरनोहाय जोंनि फिननायखौ होनो जों जेब्लायबो रेडि। মই আজিলৈ মোৰ অভিজ্ঞতা মতে চেয়াৰমেনে VCDCৰ যিটো কাম কৰি আহি আছে তো আজিলৈ তেনেকুৱা কোনো ধৰণৰ তেখেতৰ ওপৰত কোনো বেনিফিচিয়াৰীয়ে বা পাব্লিকে ব্লেম দিয়া নাই। যিহেতু ওচৰত MP ইলেকশ্যন আহি আছে, ইয়াত নিশ্চয় বিৰোধী দলৰ কিবা এটা ষড়যন্ত্ৰ হৈ এজন সোজা বেনিফিচিয়াৰীয়ে যিটো এটা ব্লেম দিছে, মোৰ বিবেক মতে কয় এইটো সমূলি মিছা বুলি মই ভাবোঁ। আৰু এই ভিত্তিহীন প্ৰমাণ নাই। যদি তেনেকুৱা যদি কিবা একটা প্ৰমাণ থাকে আমাক স্পটত তেখেতে যিটো লেনদেন কৰিছে এইটোৰ আমাক প্ৰমাণ ফটো সহকাৰে যদি দিয়ে তেনেহ'লে আমি বিশ্বাস কৰোঁ। আজিলৈ তেখেতৰ যিটো কেৰেক্টাৰ, পাব্লিকৰ লগত কাম কৰাৰ যিটো ব্যৱহাৰ, এইটো অতি প্ৰশংসনীয়। আজিলৈ পাটাবাৰী VCDC তেনেকুৱা আমি চেয়াৰমেন হোৱা নাই, তো মোৰ বিবেকে এইখিনি মই ক'ব পাৰোঁ। लोगोफोरनि दारैसो बिदि जादों नालाय दाख्लैहाय 24 तारिखआव माने
नाजरा खालामनानै लांदों आंखौहाय ओमफ्राय नों थांनानै रायलायहो होनना बुंनायावसो आं बायद'था जादों। नोंथाङाबो बुंदोंमोन जे आंनि न'खौ खनथाम मोनखांबाय खिन्थु आंनि न'खौ फैसा खनथाम हाबखांबाय बेनि गेजेरावहाय आं आंखौ चेयारमेना बुंदोंमोन हायोला मावना लादो होनदोंमोन ओमफ्राय आं बे समावहाय आंनि न'खरावहाय हाबा एसे दङ आं हानाय नङा नोंनो माबादो होननानैहाय फैसाखौ आं हरदों आं फैसाखौथ' किस्ति मोनथाम हरबाय नालाय आं दाख्लैनो बुंखादों बेनो आरो। ओमफ्राय मा जाहोननि थाखाय नोंथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव अजद दिखोदोंमोन जे चेयारमेना आंनिफ्राय फैसा लांनानै आंनि न'खौ कमप्लिट खालामाखै होननानै? माने फैसा लांनानैहाय माने मिस्ट्रिफोरनि माबायावसो बिदि जादों आंथ' मिथिया मिस्ट्रिफोरनि दारायावसो बिदि जादों आरोखि ओमफ्राय मिस्ट्रिफ्रा फैदोंबोमोन फैनानैहाय दा बेलार कामासो होनना बुंनां थांबाय ओमफ्राय दा ओरैबो दङ आरोखि बाखि कमप्लिट जानो। नोंथाङा माने मिन्थियामोन? ओहो एखे लोगोफ्रानो एखेबारे नाजरा खालामना लांनायानो आं बे जायगायावहाय मिथिया आरो मा लिंलांखोरा मा लिंखो होनबाय थादों दा नोंथांनि बायदिब्ला बिथांमोना दि चेयारमेनखौ बोख्लायनायनि खोथा बुंदों दा बिनि सायाव नोंथाङा सासे बे बिसिडिसि सिंनि सासे सोद्रोमा हिसाबै मा बुंगोन? आंथ' बोख्लायनोबो सानाखै आं सानबाय मा बुंखोब्रा बिसोरलाय माथो मावगासिनो दं थिग नङाखौनो होमब्ला बिसोर माबायदि बुंदों बिसोरलाय बे खोथाखौ बुंदों आरोखि आं सानदों गोसोजों आरोखि आं हारसिंल' बयबो सापर्ट गोबां मानसिफ्रा आंनि बुंनांगौआ एसेनो आंखौ निमाहा होदो। दा नोंनि न'खौ लुफुंनायाखौ माने मानि थाखाय लुफुंजायाखै नों मिथियाखैमोन नामा? माने मिस्ट्रिफोरनि माबायावसो बिदि जादों माने मिस्ट्रिफ्रा लोमजादों होनना मिथिबाय आरोखि उनावसो। बेवहाय चेयारमेननि जेबो दाय गैया? चेयारमेनजों जेबो दाय गैया।